Khe hambai tini chung Gomti district ni kaisa kotor loko kutung panda kainani bagui je tarik fix kaijak tongmani bono chung date di sidul ma kaisa 29 tarik tongmani 3 tarik April lo chung di sidul ma kaisa tani ke kabangma technical issue mani bagui जोंमोनो महाराज बाय सालायोनो रिसिदो माखायखा महाराज निजे बाय थां गमति डिस्ट्रिक्ट नि कायसा लोको प्रथम पान्दा कतरमा लोको प्रथम पान्दाव महाराज निजे मा जानाय এই बिचिनि डिस्ट्रिक्ट नि जत लिडार्स रक मा जानाय चिनि मिनिस्टार रक मा जानाय चिनि एमएलए रक मा जानाय तेबो माने सोशल एक्टिविस्ट रक अ जागा मा जानाय कायसा नि इशु चिनि तिप्रासाया कोर्ट दायदि खायनायनि बागै तेबो ताबो जे रायजोआव चलै दंमोन चिनि राय रगनो चिनि फरायनाय रगनो जे बाहाना खायै दंमोन बर'नि केरियार नष्ट खायै दंमोन स्क्रिप्टनि इशु अमसों ताबाव चिनि गमति डिस्ट्रिक्टआव फार्स्ट कायसा प्रटेस्ट रेली चेंजाने ओ स्क्रिप्ट इशु न तैलै जों और जागायाव चिनि रोमान स्क्रिप्ट बाय चिनि राय रगनो जे बांग्ला स्क्रिप्ट बाय दंमोन लगे लगे रोमान स्क्रिप्ट बाय खायनायनि बागै जोंनि महाराज क्लियारलि साइ दंखा जे जों अम एचिडबल इनक्लुसन खायनायनि बागै साया अम स्टेटनि साबजेक्ट हानबाङै स्टेट अम डिसाइड खायथों अ जागायाव जों ताबो स्टेट प्रेसार होनानै नांनाय मुभमेन्ट खायनि नांनाय हानबाङैनो जों फार्स्ट गमति डिस्ट्रिक्टनि हाई लेभेल कायसा कमिटि आसक लायो जों और जागायाव बीसी वाइज जों टारगेटबो रोलायखा मिनिमाम जत बीसीओनो चिनि गमति डिस्ट्रिक्टआव एडिसि भिलेज दं प्राय 103टा एडिसि भिलेज दं 103टा एडिसि भिलेज नि जों मिनिमाम टारगेट रखा 150 जना जों 150 जना मिनिमाम रखा के फायखाके 15,000 क्लाइ हाफानि जे जागा गोबां दङ आरो जागा तो 300 400 अमायके लामावनो जेमन जिल्लानि मैक्सिमाम बीसी बबेफोर बायगाना महारानि मैक्सिमाम बबेफोर बायगाना ते तामसनाय गाना गेनि काक्रा बन तंनाय रग गेनि आइ दिगिनिबो मैक्सिमाम बरबो 300 350 अमायके बरनो जों टारगेट दं ये जोंनि मिनिमाम पार्टिसिपेंट तंनाय 25,000 अमायके जों बिनि टारगेट खायलायखा जत लिडार्स र एग्री खायखा जाते बरनि टारगेट दजामनो फिलआप खायनायनि बागै हानिबाङै जों बिनि अर जत गमति डिस्ट्रिक्ट लिडार अफ आसलायखा चिनि एमएलए अफ फाइनालिया कारण बर एसेम्बली चलि दंमोन बागै शुद्ध एमएलए अफ सिमिनिटिनि एबसेन्ट खा फाइनान्सियल जों हाय चिनि प्रिपेरेटरी कमिटि खाजारबो तैसे कहा के मीटिंग खायफिनाय चिनि प्रिपेरेशन थुमफि खायजाक डेकोरेटर सह दिनि और निवाव गारि मैक्सिमाम ब्लक कमिटिनि बरनि गारि फिक्स खायजाक बरनो जस्ट रिसिड्यूल खायबि खबनानि बागै बे जों लोकरनो कोयनानि बिसु फायदि चिनि डिस्ट्रिक्ट कमिटिनि कबकजाक लोको प्रथम पान्दा चिनि राइट्स चिनि लैंड राइट्स चिनि इकोनॉमिक राइट्स चिनि पॉलिटिकल राइट्स नो मानानि बागै गमति डिस्ट्रिक्टनि जत तिप्रासा दंनाय र फायदि महाराज तमा मेसेज र बनो खोनालायनि बागै 3 तारिख एप्रिल 3टा समायाव फाय मा जागोन 2टा समायाव फायनो मा जागोन बागै जतनो कबो बेलेग बेलेग हामबाय जत प्रेस मीडिया और फायले दं दिनै 24 तारिख मार्च 2025 फाइनाल 3 तारिख एप्रिल चिनि डिस्ट्रिक्ट लेवल तथा गमति डिस्ट्रिक्ट लेवल कैसा प्रोटेस्ट मूवमेंट एंड मास गैदरिंग और प्रोग्राम थी जों कैसा आलोचना सभा आतुखा एमडीसी हॉस्टेल और एमडीसी हॉस्टेल चिनि हल और कक्सा पांडाव उपस्थित दङ चिनि ऑनरेबल चीफ एग्जीक्यूटिव मेंबर शान्तनु चंद्र जमातिया उपस्थित दङ ऑनरेबल एग्जीक्यूटिव मेंबर मैडम डलिलिया उपस्थित दङ चिनि युवक संगठन यूथ त्रिपुरा फेडरेशन डिस्ट्रिक्ट प्रेसिडेंट परमगोनां सुजय उचुई बनकारिबो डिस्ट्रिक्टनि परिबदलनि वाइस प्रेसिडेंट परमगोनां चिनि आति जमातिया उपस्थित दङ चिनि र जॉइंट चेयरमैन आसिराम रियांग अमरपुर जुन चेयरमैन गमति जुननि परमगोनां ज्योति जमातिया चिनि वाइस चेयरमैन
অমরপুর জুননি চিনি মলিতা মোহন ত্রিপুরা নক্ষবই অন্যান্য চিনি ডিস্ট্রিক্ট লেভেলनि যত নেতৃবৃন্দ উপস্থিত दङ दिनै मिटिङाव आलोचनाव जों गाहाम आउटपुट मांखा रेसपन्स मांखा दिनै टेन्टेटिभ दिनै लुकु प्रथम पान्डा तथा प्रटेस्ट मुभमेंट जेटा 3 तारिखआव खालामनो थांदोंमोन आरो दिनै रिपर्टनि मुताबिक 20 থেকে 25,000 बरक बुथुमनाय बनि बागै आलोचना जों दिनै आरो खालामगोन एन्ड साथे साथे दिनै पान्डानो चारिना बागै प्रिपेरेटरि कमिटि खागा प्रिपेरेटरि कमिटिआव आं साकबायता आं चेयारमेन दिनै अनारेबल EM DWF नि डिस्ट्रिक्ट प्रेसिडेंट बो चेयरमैन YTF नि डिस्ट्रिक्ट प्रेसिडेंट कन्वेनर जत ब्लक प्रेसिडेंट त्रिपुरा मथा पार्टी DWF त्रिपुरा वुमेन फेडरेशन यूथ त्रिपुरा फेडरेशन जत ब्लक प्रेसिडेंट पर सदस्य उमायके जों दिनै जगह प्रिपेरेटरि कमिटि खागा एंड बुसकांनि सालाव मास गेटारिंनो सक्सेस खालामनो बागै दिनै गोबां जों कर्मसूचि जों याचागै नाखा कर्मसूचिनि मुताबिक जों आगोबाय थानाय एंड दिनै जे मूल एजेंडा कर्मसूचि याचागै नामानि आबंखा विशेषकै जे जेन्युइन इश्यू अपनारक साइमानो दिनै त्रिपुरा राज्यनि छात्ररक गोबां छात्र बरक साबजेक्ट रोमान स्क्रिप्ट परि बरक दिनै CBSE बोर्ड बांला हर्ट बाय क्वेश्चन पेपर सही रिमानि बागै एग्जाम रैमालिया बरक गोबां एग्जाम रैमानि कारणे दिनै त्रिपुरा राज्योआव अनेक प्रटेस्ट चलिखा बनतै जों खायसे बिक्षोभ खुंनाय एंड साथे साथे दिनै मूल दाबी आबंखा त्रिपुरा एकर्ड दिनै बुबागनि नेतृत्वे त्रिपुरा एकर्डनो जों दाक्ति दाक्ति इमप्लिमेंट खालामनायनि दिनै सेंट्रल गभर्नमेंट जों मेसेज होनो बागै दिनै प्रटेस्ट मुभमेंट दङ।